ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव औ बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउस चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरो ना माने 17 बोसोर बे रायजो बुस्थुखौ जों राजाफोरखौ अलरेडि निउसाव फोसावफिनबाय नोंथाङा नायबानो जाबाय। रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों स' फाब नांदों होननानै बिदि फोसावदों। बिदिथ' फोसावाखै बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों बियो। लिराबा बे बोरै थाममेलाव फैखो बेयो? कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन। कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा इडिटर बियो बिदि माबा खालामदों। बिनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय निउसबो होबाय। नोंसोर बाय मिस्टेक जादों नालाय बेयो माबायाव फकासाव फैनानै क्लियारफिकेसन होनांगोन दै बे खोथाखौ खिन्थु जों बिपिएफ हिसाबै सहायनो हायाखै आरो इजि लायाखै। जों होबाय गोरलै अलरेडि दासो गोरलै नायबानो जागोन बासान नोंथाङा। थारमाने सनमान दंना हाग्रामा सारा नोङो जोंबो जोंनि नोंथांनिल' नङा गासैबो बर' हारिनिनो सासे बिथाङा गेदेमा। औ औ बेखौ जों मिथिगौ माने बेखौ माने सुजुगिरि सासे गथ'आ उम कपि खालामदोंमोन कपि खालामनानै ओमफ्राय पेज बै फट'नि सायाव पेस्ट खालाम माने दा जेन'बा बे नोंसोरबोथ' मिथियोना माने नेथाया नेथा औ ओरैनो दा मा जानो नागिरदों बोथोरा रिजनेल पलिटिक्सखौ फोथांनानै लाखिनांगौ सार्थ'आवसो खामानि मावनांगौ मिथिबाय। जोङो बेजोंबा बैजों बे बखिलायनायनि फोथांनाय माने जोंनिया जि मोनो बेखौ फोसावनांगौ बेयो जोंनि माबा खिन्थु बैयो कपि खालामनायावहा गासिबो कपि जादों नालाय औ बेयाव पेस्ट खालामनायाव गासिबो थालांजोबदों आरो बेखिनि बुस्थुआ। अननानै बेयो बाय मिस्टेक जादों नोंसोरो मिडियाया जाहैबाय पाब्लिकनि बिराद मोनसे सैथोथा खौरांखौ नोंसोरो पाब्लिकनि थाखाय फोसावदो माने बे वान साइड पलिटिक्सनि खोथाखौल' सोरखौबा बाख्नायनानै बुंनाय मानाय बेखौ दा खालाम ओमफ्राय सोरनिबा लिडारनि साजेसनाव निउसखौ सालायनो नाङा मिथिबाय। साजेसन नङा सोरबा लिडारा मा बुङो बेखौनो जों फोरमायना होनांगौ जायोना जों आरो एक्सट्रा बानायनो हायाना। बाथ्राया बिसो बिपि हाग्रामा सारा जि बुङो बेखौ जोङो देखा देखि बुंनानै होनांगोन। नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बि पि एफ नि मानसिफोरखौ बखिबा बे राकेसाथ' नोंगौ सैथोखौनो बुंदों। नोंथांमोनहा थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो। एकदम जागोन सुर दे होमबा न' लालायनानै आं बिदिखौ माबा नायबाय थादों आं माने माबाखौ बे मिस्टेक जानायफोरखौ माबा खालामदों दे। बिराद गिदिर इसु जागोन बाबु मिथिबाय बेखौ दे आरो सेकेणड टाइम बिदि दा खालाम बेमाराव थानाय मानसिफोरखौ जों इसोरनाव प्रेयारसो खालामनांगौ। जायखि आरो लिडारानो जा बेमाराव गैया होननानैसो जोंखौ बुंहरबायना। दा थांनानै थानायावबो बखि जायो हाग्रामा सारा बेमार जाबाबो बखिजायोब्ला बेथ' सुबुंनि मोनसे धोरोम जानो हायाना पलिटिक्सखौ गारनानैबाबो जोङो मानसिनि जागोन दे नोंथां बिपद समाव नोंथांनि बिदि बुंनाया बुङो गासैबो सैथोआनो। सेकेण्ड टाइम बिदि दा खालाम दे। दे